So hello guys, welcome back to Sia Vlog. Dinayसो फैलायबाय आंहा नै केमेरायाव ओंखारनो लाजिलायथारबायमोन गोबाव जाबायमोन ना केमेरायाव फैयो ओंखायनो लाजिनाय मोनदों आरो एसे जोंहा दिनै सरस्वती फुजा जायागारा बैग्रि लायनानै जाफैनो नागिरदों आरो सामब्राम दुन्दिया बानलु देनानैहाय मोनबायबो दानो मोननायालाय मोनखायो थाइफा थाइनै बिदिनो एसे सिगांबाबो एबारथ' 26 जानुवारियावनो सरस्वती फुजाया 26 जानुवारिबो ओमफ्राय सरस्वती फुजाबो खनसेनो डाबल लायनोसै जोंहा बैग्रिखौ एसे गोजानावसो लायनांगौ लायनोसै ओमफ्राय लायनानै बाथोन देनानै बानलु सिफ्लेनानै गोथाव जाफैनोसै आरो नायलांबाय था होमबा भिडिअखौ लोगोफोर फैबाय नै जोंहा बिफाङा बेलाय बैग्रि हानसै गारिबो जा फैबाय थायो बेजों बारा मोनजोबाखै नै मोनजोबनायालाय बैग्रि हानग्रायाबो गोमोन गोमोनखौ नायदो माथो बेहायसो गोमोन गोमोनसिन मोनदां फांसेयाव बैनियाव एसेल' मोनलांबानो जायो बारा जानो हाखाया खन्द' सियाबो हनै गारि फैगौ सना गारि फैगौ ओरैजा गारि फैयो बैहायबो बैग्रि हांगासिनोमोन दस्राफोर जोंहा बाव फैबाय गोथाव मोनथारो आरो नोङो बैग्रिखौ जासाबजायो खालि बिदिल' बिना गोथाव मोनथारो होननायानो गैया माबा जलफिखौबा थाइसेखौनो जानो हाया आं बैग्रिखौबा जानो हायो एसे बुरजा गोबावसैमोन साला ओंखारियानो आयो सिया मा होनदों बोरो नोंना बैग्रिया मायदि देखायदो बैग्रिया औ दे हानद' हानखांबाय माखासे नों हानदो एबार बैग्रि खिथाग्रा जायगा खिथाग्रा बेनोमोन जा गाज्रि जायगायावसो लिंबोदों माथो बैग्रियानो बारा गोमोन गोमोनानो नङा बांद्राय मोनजोबखायाना दालाय दहाय जों फुङावहाय लांफैदोंमोन ओंखायसो लेंबोफिनदों आङो नानि हमथा गारि फैगौ नै बेलाय हनै गारि फैगौ दहाय फुङावसो गारि बांद्राय फैयाखैमोन दा गारिल' फैयो खालि बारा बुरजा मोनाबाबो जायोलै बारा जानो हाखाया जेबि ड्राइभिं कार फोरोंग्रा टाटा मटर्सनि दिनै गोमोनथार बे गोमोनथार हानद' नै बिस्रा हानगासिनो दङ नै प्लास्टिकआ जा गिदिर लाबोदों ओमफ्राय बैग्रियानो दाबो मोनाखै बुरजाखौनो दादाम गोथाव दुन्दिया सिफ्लेनानै जाहैनोसै खदै गलायलायबा नायसिगोन रायलायनो रोंला आङो खदै गलायलायसिगोन मानसिफ्रा नुनानै जों बैग्रि जानायखौ रायलायनो रोंला आङो आंखौबो होसोखांबाय दा दाना नोंनि बारि गैखाबाय दा नै सालायनायनो थिनदा बेखौ गारि दिनै बैग्रि लांफैनायावनो सालायखादोंसै ओरै एसे लामा खालियावनो आलायग्रा गैया माथो जाम्बि बेना नैबावसो नै बोख्लाय रोङा सालायनायदो सालायनाया न'निखौ सालायखायोमोन बेखौ एसे गिदिरखाय गिदिं मानसिया मामिया स्कुटि सालायनो सना नै समायोब्रा हमदो अन खालाम जायाखै बिलाय अन खालामदो नै बिलाय बाइकनि बायदि दं सालायनायदो मोजाङै सालाय र' सालायनायसैनो वाव समायदोंथ' ओरैथिं थांदो वा समायदों बैग्रि लांफैनायावसो दिनै सालायनायबाय समायोथ'
गिदिरखाय गियो सालायनो वाव माइदि सालायनो ओमफ्राय सालायनो माइदि समायोथ' नै बै फांसेयाव लायनोसै जोङो आं सालायनोसै एबार मानसि लानानै सालायनो हानाय नङा बियो समायोथ' नानिखौ दोनलांनो हागोन देनां स्कुलाव बै फांसे नायनायसै एबार बैजियानो बारा गोमोन गैया बाहाय फांसे नायनोसै फैदो बैग्रि हानग्राफ्रा मामि नालाय सोनारै हेलौ हेलौ आजु आजु बैग्रि जाहैनोसै नामा बैग्रि जाहैनोसै ना दहाय दस्राफोर हानदोंमोन ओंखायनो जों बै फांसेयाव थांदों ए बैलाय ओइलाय हांग्राफ्रा नै जोंहा बिसि फिसाय नै दुन्दिया खानो फैबाय बैग्रि जानो दुन्दिया खानोसै ओमफ्राय बै दुब्लि बारियावसो जाहैगोन न'आव जाबा इन्ट्रेस्ट जायालै बाहेरायावसो जानांगौ ओंखायनो बाहेरायावसो इन्ट्रेस्ट जायो बोरै दुन्दिया अबावमोनलाय अ दुन्दिया खागोरसै जोंना दुन्दियानो हाग्रा जाजोब्बाय नै दुन्दिया खाग्राया नै दुन्दियाजों गोथाव सिफ्लेनानै जानोसै रायजोफोर खदै दा गदे आइसोर बैग्रि जानाय नुनानै खुदै गयै जाफेरो नामा सोरबा नोंबाबो गगौमोन आरो गाज्रि दामोन रायजोफोर जों सरासति फुजा जायैनि सिगांनो जानो नागिरदों गाज्रिथार नामा मामियाबो खाफाबाय नै मामियाबो दुन्दिया खादों दे खादो दे सना बे दुन्दिया नङाथ' सना बे दुन्दिया नङा बुथुवासो दुन्दिया खादों ना मामियाबो खादों नै मामियाबो दुन्दिया खाफादोंलै बैग्रि जानो गोथाव मोनो मामियाबो ओइ सिया नै दुन्दियानो बारा मोजाङानो गैला आयौ बेलाय माथो दुन्दिया जाम्बि बेलाय माथो दुन्दिया एथ' गिदिर दं बे दुन्दिया जायो नामा गाजरसो नोमा गाजरसो आंलाय दुन्दिया सानदों नै एखे नुखायो ए जानोसै नै नानि मोनाबो बैग्रि वाह बाथोन देनोसै बाथोन देनोसै थौसि लाबोलाय दुब्लि बारियाव सिखालाबासै जानोसै गोथावनो लाबोजोबखादों सामब्राम दुन्दिया फानलु सामब्राम गुफुर संख्रि दै लानानै फैजोबखाबाय नांगौ बुस्थुखौनो मामि नोंबो देफानोसै सुनानै फैजोबखानाय देदो नै आमेरिकानि मोसौबो दङ डाइनासर बायदि गिदिरखा आयं नै जोंनि बाबानि बिदा आयं वाव मोदोमलायबाय मोदोमलायखाबाय बानलु देनाया जानोसै गोथावनो देखांबाय जाखोनसै नै एबारहाय वाव फैदा जानोसै बरियाखा फैद' जानोसै फैद' जागोरसै माने खदै गजोखाबाय मोदोम माइदिमार गोथाव बे सोमसोम जा गोथाव बैग्रिया अबेनि बे बै फांसे ना नैबेनिमोन बैनिसो फास्लायनायनि ए माइदि गोनां दां ना जाखुनाय होथारबायलै बियो वाव आयु गोखैजों खैलायलायो बाब गोखैबो गोथावबो फानलुआबो गोसाथार न'नि ना मानिमोन बे फानलुआ मामियाबो जादों नै फानलुआ लगायनोसै ना संख्रि बांद्रायबाय मा आलौ जेनखाबाय माथो
जानाया जादों फुनहरलायो फुनहरलायो नै आयु आयु बिदि आयु संख्रिखौ बेसेबांबा बुरजा लायो मामिया Pinter. आंबो जानि Nah, sungkri nang atau turam nani. Hello. Hello nadana bisu. Bye lo ne mamia. Lau hong bai ne khane ya. Iban ne bo khane mun ting sigan aku lebeji. Hase ayu sritar nei. Jana ne ayu. जोंहा बैग्रिखौ जाखांबाय आलु जोबलायलायबाय बैग्रि जानानै आलु जोबलायबाय गोथावथारमोन मालाबा जाबसिनसैलाय जानो जाथ'ला दिनैनि भिडिअआ बेनो आरो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्ट खालामदो आरो सोरबाफोर गोदान चेनेलाव फैदोंबा साबस्क्राइब खालामनो दाबावथार मानो होनबा सापर्टआनो गैथारला दासान्दि गोबाव जाबायमोन ना भिडिअ बानायैया ओंखायनो माने मानसिफोरनाव सहैयाखैबो जानो हागौ आरो जोंनि भिडिअफ्रा जाय सिगाङाव नायग्राफोरमोन बिसिनाव बाय बाय गाइस बाय बाय साला स्कुटि सालायमोनलै